लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आं नै संखांबाय आरोना ओंखाम ओंख्रि। आं ओंखाम ओंख्रि संनायखौ देखायबाय थायासै, संनायखौ खिन्थाबाय थायासै आरोना। दा आं मा ओंख्रि संखो नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो। गथ'फोरखौबो बिफाया लायबाय आरोना, बिफाया सफैबाय मैया मोनासेयाव। बिफाया लायबाय, आंहा दासान्दि बिफा थासान्दिया एसे गसिगोन आरोना लोगोफोर। गथ' लायनो टिउसनाव दोनलांनो गथ'सिगोन आरो बिफा थाबा एसे बाहेरायाव थांलुबाय थानो गयो आरोना, गथ'फोरखौ लायनाय लाबोनाय आरो मैगं थाइगं नांगौबाबो थांलुबाय थानाय जायोमोन। दा थांनो गथ'सिगोन आरो दसे। मा ओंख्रि संखो दिन्थिनोसै आङो लोगोफोर। मोनखांबाय आरोना, दिनै मिरामिससो, माबा नालाय समबार बाराय नालाय दिनै मिरामिस। ओंखामाबो मोनबाय आरोना, गथ'फ्राबो सफैसिगोन बावला, बिफाया लायनो थांबाय। नैयाव दालि आरो टमेट' जल संबाय आङो बेयाव। नै दालि टमेट' आरोना, दुन्दिया होबाय। दालि आरो टमेट', ओमफ्राय नैयाव थालिर मैखुन आरोना, नै थालिर मैखुन भाजा। ओमफ्राय मानोबा जि थालिर मैखुना बायनानै लाबोनायमोन नालाय, थालिर मैखुना एसे माबा जादों आरोना, जाथिथि जादों थालिर मैखुना। गोथाव जादों आरोना, थेवबाबो बांद्राय गोफा नङा। ओमफ्राय नैयावहाय नै आलुजों सजना बिलाइ गोरलैया बेजों संदों आरो। नै माने गामियाव थांदोंमोन नालाय बोराया दहाय फुङावनो, बिफाया सजना फिथाइजों सजना बिलाइजों लाना फैदों आरो। बेखौनो संबाय बिलाइजों आलुजों लाब्रा। ओमफ्राय नै सजना फिथाइया राग'लायनानै थाबायमोन आरोना, न'निनो गामिनि आरो। नै बिफाया आंनो सेन्देल गिफ्ट लाना फैदों आरोना, नै केन्टिननिफ्राय गाव फुजिनाय सेन्देल। सेन्देल गिफ्ट लाना फैदों आंनो नै लोगोफोर। ओमफ्राय लाबोबावदों आरोना माबा सादियावबा थांखो। नै बासन लाबोदों आरोना आङो खिन्थानो नोंथांमोननोबो, आंना बोराया मा बासन लाबोदों। आङो मैया मोनानानै सफैनायखाय खिन्थायाखैमोन आरोना लोगोफोर। नै बेखौ लाबोदों आरो नैयाव नै बेयो मोनसे, ओमफ्राय नैबे मोनसे आरोना। बे मोनथाम बासनखौ लाबोदों गावसिनि केन्टिननिफ्राय आरोना लोगोफोर। केन्टिनाव एसे खमसिन मोनो नालाय। फांफंसो बाहायथ'वाखै आरोना, आं मैयासो लाबोदों नालाय। नै बे माबायाव खौथा फिसायावबो खोबग्रा दंलायो आरोना, नै खोबग्रा दङ स्टिलनि। बेथ' ग्लासनिसो जागोन, ओमफ्राय नैबे जाहैबाय स्टिलनि आरो। स्टिलनि जा हेभिखार गिलिरनो, बिराद मोजां मोनदों आङो। नैबे जाबाय, बियो एरग्राबो दंमोन नै बेयावबो, बे खथायावबो एरग्रा दङ। एरग्राया मोनथामनावबो दङ, बेबायदि मोनथामनावबो दङ आरो। नै बेनावबो दङ, बेयो जाबाय नै फ्राइ पेन, बेयावबो टाकिनि दं आरोना। नै ओमफ्राय नै भाजा आरि दाउदै एवग्रा आरोना। मोनसे आरो नैबे सारायाबो जा हेभिखानाय। बे जाबाय खोबग्राया, जाबाय बे मानजिग्राया मोनफा दंमोन आरोना, बेयाव गासिबावबो मानजिग्राबो दंखायो। स्टिलनि आरो जा हेभिखा, गिलिरखा आरोना, बिराद गिलिर साराया, गासिबो गिलिर आरो। आङो मा लांखानिफ्रायनो बिदि बासन बिराद लुगैगासिनो आरोना लोगोफोर। बिराद बिदि खोबग्रा गोनां बिदि मोजां बासन लुगैबाय थायो। ओमफ्राय आं बुंबाय थानायखाय बिफाया लाना फैबाय आरो केन्टिननिफ्राय। ओमफ्राय देनां न' गोदान जाबासो बायगोन सानदोंमोन आङो, न' गोदानाव हाबथारबासो।
ओमफ्राय नै न'आबो जाथ'वाखै जोंहा ओंखाम संग्रा गोदानाबो देनां माबानोसै आरो दाथ' बाहायनो आन्था दंखायोआनो देनां न' गोदानावखौ बाहायनोसै आरो न' गोदानखौ दिहुनथारबा दाबो गोसो जाबा बाहायगोन आरोना लोगोफोर माबाफोर संनो गोसो जाबा आंथ' जोबोद मोजां मोनदों लोगोफोर बासनखौ ओमफ्राय एरग्राखौसो आङो प्लास्टिकनि बायदि मोनदों आरोना लोगोफोर माबोरै जागोनथाय संबाथाय ओरैनोथ' दा आंनियाव नै प्लास्टिकआनो प्लास्टिक आरोना नायनायावबो प्लास्टिकनि बायदिसो ओमफ्राय एरग्राखा आरोना एरग्रानो आरोना बियो जेबो जाया होनदों फानग्राया जेबो जाया होनदों आरो बेबायदिनो एरखायो जाहैदों आंहा ओमफ्राय प्लास्टिक बायदिसो मोनबाय संफेरनोबो मोना बिदि खोस्लिजों बाहायफेरा नालाय लोगोफोर बेनो आरोना आंना बोराया बेखौ लाना फैदों सोना दोनफिनसै आङो मालाबा गोसो जाबा बाहायनोसै आरो बेजों लोगोसे आरो फिसा फिसौ जाग्रा गथ'फोरनि जाग्रा आरि न'खराव नांगौ बुस्थुफोर साबोन स्राब बेफोरखौ लाबोयो आरो केन्टिननिफ्राय हानायखिनिखौ जागायाबो दा गोजान नालाय थानाय जागायाबो गोजानखाय बांद्राय लाबोनोबो हाजोबा नांगौखिनिखौबो सफैथ'वाखै आरोना लोगोफोर गथ'फ्राबो लायनो थांदों बिफाया ओंखाम जानोसै लोगोफोर नै ओंखाम खुरबाय थोरसियावनो लाजोबलायबाय नै लोगोफोर थालिर मैखुन भाजा ओमफ्राय सजना बिलाइ गोरलै आलु ओमफ्राय नै दालिया दालि जल आरो आफाया आरो जिरायदो बिफाया ओंखारानो आरोना लोगोफोर जोंना बोराया भिडिअआव नुजायानो माबा नोंखौ नुखाबाय नुवाखैलै माबा माबि फैगोन मानसिफ्रा नायखाया जानोसै लोगोफोर ओंखामाबो जोसासो आरोना जोसा थालिर मैखुना बांद्राय गोथाव मोनाखै माथो आं दसेखौनो बांद्राय गोथाव नङा दालियालाय आयै सनाफोरनो होआखै दालिया जा गोथावखौनो आसारा हरदों आं बुरा बेबायदिसो संनांगौब्ला गोथाव जाथारदोंना जोंना जाला दोनलाय आसार जानो लुबैदों ओमफ्राय बिसिनो गैला बिसिनो होनोलाय नै लोगोफोर ओंख्रि संनो नागिरदों आरोना दिनै आंना बोराया गावनि स्टाइलजों संनानै जाहोनो आरोना लोगोफोरनो पियासखौनो जा बुरजा हाखाबाय टमेट' माबा ओंख्रिया माबा आरोना लोगोफोर आंहा दिनै संनो गदों आरोना नै साराय जानो आयु थावखौबो होबाय नै थाव होबाय ओमफ्राय नैयाव रुना लाग्रोदों आरोना सजना ओमफ्राय आलु मा होखो बेयाव सजना आलु संख्रि हालदै संख्रि एसे हालदै एसे होनानै रुदों आरोना बेयाव आगोल ओमफ्राय बेखौहाय आलुआ रुइबाथाय रुबाय आलु रुइबाथाय नैयाव माबा होसिगोन जाहैदों समबार होनाय बायदि नैखौ होनानै सामब्राम गुफुर हाइजें बानलु पियास टमेट' हानानै लाखाबाय मादि जायो गोथाव जायोना जाया आङो बिदि संफेरा आरोना ओंख्रि मैगंखौ रुग्रोनानै लाग्रोनानै सङा गावहा दिनै संनानै जाहोनो बिदि गोथाव जायो जाहैदों
बेखौनो आङो दसे भिडिअ खालामब्रबबाय आरोना मोनायावसो दिनै जानोसै आरोना मादि संनानै जाहैयो संबाय थादो होमबा नोंहा ओइ नायदो दसे बिमा थायाबानो नाय दसे थाफायाबानो नाय गावबागाव साइडआव था गावबागाव साइडआव ओइ माबा थां ओरै थां जल्दी जाओ Mami mati. बाबालै दे मोजां फरायदो सुन दे बेथ' जाबाय मोननै लिरखांबाय नोङो मोखासथ' लिरखांबाय मोननै ओमफ्राय आरो मोननै दंबायना एन्सार कुइसना बेखौ माबादो नै आंना लाय राइटिंखौ खिन्थादो नै लोगोफोर मोखासथ' लिरखांबाय आरोना गथ'निखौ ससियेल स्टाडि फरायगासिनो क्लास 3 बेखौ एन्सार कुइसन मोननै मोखासथ' हाखांबाय आरोना नै गोलाव गोलावथारना दाना क्लास 3आवनो गोलाव मोनबाय नोङो दे फरायबावदो मोननैया फरायबावदो बाबा दे हेन्ड राइटिंखौनो फिसा लिरथारबाय आरो बाबाया बांद्राय एसे गिदिर खालाम बाबा बांद्राय फिसाद्राय लिरनो नाङा बे स्कुलाव लिरनाय बायदि लिरबानो स्कुलाव लिरनाया एसे गिदिरसिन जादों नोंनिया एसे देरसिन जादों मोजां दे फरायदो मोननै दंबाय ना बाबा एसे फरायबावदो ससियेलनिया मोननै लेसन कमप्लिट जासिगोन ना दे ग्लब आखिनायखौलाय देखायलाय बेखारसो बेखार मोजाङै जा माबायाखै बांद्राय माबा स्रां जायाखै एखौबाबो नायाखै मानो कारेक्ट होआखैना निसा बावदोंलाय निसा कारेक्ट होआखै दे फरायदो दे बे मोननैखौ फरायदो दे सुन दे